हेलौ लोगोफोर बरायबाय आङो आंनि नैबे इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ दिनै आङो नैबे रौता ओनसोलनि जे साखाथियाव थानाय जे रौता टाउननि सोनाबहा नैबेयाव मोनसे गेदेर जोंहा आबसुनि एनुवेल कनफारेन्स जानो थांगासिनो आङो बेयावनो दिनै फैदों आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिगोन जा बेयाव माबायदि प्रिपेरेसन खालामदों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन जा बेयाव प्रग्रामा जागोन 26, 27, 28 तारिखाव जागोन आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो दिन्थिलांदों नायलांबानो जाबाय दायो आङो मार्केट फारसे थांबाय थादों मार्केटनि नुथायखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जा प्रग्रामा जाथ'वाखै 26 जानुवारिनिफ्रायसो जागोन 28 तारिखसिम जागोन आरो आङो बेखौनो दा जि हाबा मावनाय आङो बेफोरखौ दिन्थिलांगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नैबिथिं जागोन मार्केट लाइन बाजार लाइन जागोन नैबिथिं अपेन मार्केट जागोन आङो दिन्थिदों नोंथांमोननो ओमफ्राय जोंहा मा होनना बुङो बेयाव अपेन मार्केट जागोन बेयाव गोबां दखान थागोन नैबिथिंनो बनायबाय थादों दखान न'फोर बनायबाय थादों बेनिफ्राय नैबिथिंहाय जागोन जोंहा मा होनना बुङो बेयाव एक्जिबिसना नैबेयाव जागोन ओमफ्राय आरो माखासे जोंनि बर' हारिनि माखासे बेयाव मेम'रियेल नैबिथिं बनायबाय थादों नैबे शुटिं सब एक्जिबिसन जाजोबगोन आरोना नैबिथिंनो आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो नैबिदि जोंहा बनायबाय थादों दायो दा 26 मोनाबिलिनिफ्राय बियो जागोन बे प्रग्रामा बे प्रग्रामानो जाबाय जोंहा 50थि बोसोरसालिया बर' फरायसा आफादनि एनुवेल कनफारेन्स बियो रौता हालामाव खुंफुंजानो थि खालामजादों बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिदों जोंहा नैबिथिं एक्जिबिसन नैबिथिं गोबां डेक'रेसन खालामदों आरो नैबेयाव कालचार स्टेज जागोन बेयाव प्रग्रामबो जागोन आङो खाथियाव थांनो सानदोंमोन नाथाय खाथिथिं आङो थांजोबला समा आंखाल बेनि थाखाय आङो उनाव नोंथांमोननो जेब्ला सम्पुर्ण जागोन आङो बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन अब्ला आङो बिदिनो गुबुन आरो नोंथांमोननो लागै भिडिअ लाबोगोन दायो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नै दखान बिथांमोना दखान होनो जायगा साफा खालामबाय थादों मा दखान जागोनथाय मिथिला बिथांमोननियाव सोंना लानोसै बे अपेन मार्केटाव जागोन आरो बे दखाना नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट होफैबानो जाबाय बिथांमोननि दखानाव हाबनानै जाबानो जाबाय दखान होग्राफोरनियाव एसे सोंना लानोसै मा दखान होगोन मा मोनजागोन नोंसिनि दखानाव जोंनि दखानाव घुगुनि फिथा दाउदै ओमफ्राय ओंखाम खमला बैग्रि ओंखाम संनो अर्डार होबा ओंखामबो मोनजागोन ओमफ्राय बेदर ओंखाम मोनजागोन आरो ना अर्डार होबासो मोनजागोन आरो ना अब्ला साहानि आइटेमाथ' गासिबो थाजोबगोन मेन दखानानो जाहैबाय नोंसिना साहानि आरो न' जानाय बिदि ओंखामखौ खिन्थु बिथांमोना अर्डार होबासो संगोन होननानै बुंदों थिगानो दे मावनांगौ बिदिनो नङा नङा खामायनांगौ जेथिं हायो बेथिंनो बिथांमोना जाहैबाय रौता हालामनि साखाथिनिनो गोजाननि नङा बिथांमोना नैबे कनफारेन्सआव दखान होनो थाखाय दिनै जायगा साफा खालामबाय थादों आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिदों आरो बिदिनो आङो माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबिथिंबो जोंहा गोबां दखान जागोन आरो नोंथांमोना 26, 27, 28 बे सानथामाव फैनानै बाहागो लाफैगोन होननानै आसा खालामदों आरो बेयाव गोबां मानसिफोर फैगोन बिदिनो दिन्थिलांगोन नोंथांमोना नैबिथिं जोंहा गोबां दखान दङ मा दखान जागोन दा मिथिथ'ला उनावसो मिथिसिगोन आरोना जोंहा नैबेयो मेन पेन्डेल जागोन आरो नैबे गोजाननिफ्राय आङो दिन्थिहरदों नैबेयो मेन पेन्डेल जोंहा बेयाव 27 तारिखआव जोंहा अमित शाह बिथां फैगोन बेनिफ्राय आरो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त शर्मा बिथां फैगोन
बेनिफ्राय आरो बिदिनो गोबां दैदेनगिरि लिडारफोर फैगोन आरो बे प्रग्रामाव नै दिनै प्रिपेरेसन खालामबाय थादों गोबांनो जागोन आरो हाइवेनिफ्राय हाबनाय मेन गेट नैबे आं खिन्थु मोखांथिंनिफ्राय दिन्थिनाय जायाखै उनथिंनिफ्रायसो दिन्थिदों नोंथांमोननो नैबेसो मेन गेट जागोन आरो गोबां मावनो गोनां खामानि दंबावो खिन्थु साननैल'सै आरोना जानो गोनां डेटआ गाबोन 25 तारिख बेनिफ्राय जागोन 26 तारिखनिफ्राय जागोन आरो प्रग्राम बिदिनो खामानि मावबाय थादों डेक'रेसन खालामबाय थादों नैबेफोराव डेक'रेसन जागोन आरो जोंहा मेन पेन्डेला नैबेनो जागोन मिटिं हला ओमफ्राय आरो नैबेथिंबो गेट थागोन आरो मोनसे ओमफ्राय जोंहा बैयो जाबाय गेस्ट रिसेपसन गेस्ट हाउस नैबे गेस्ट हाउस जागोन अब्ला आङो नोंथांमोननो हानायसेबांखौ आङो दिन्थिलांनो नाजाबावगोन दायो थाबायनानै बेनिफ्राय जोङो दिनै नैबेयाव मोनसे गोनांथार सावरायमेल दङ बेयावनो दिनै जोंखौबो इनभाइट खालामनायखाय दिनै आंबो बेयाव बाहागो लानो फैदों जोंहा मानि सोमोन्दै सावरायगोन दासिमबो एजेन्डाखौ जोङो मिथिथ'वाखै बेयाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गासै सोद्रोमाफोरखौ बेयाव लिंहरदों माखासे दैदेनगिरि आरो बिदिनो ससियेल वार्कार बिथांमोनखौ लिंहरदों जोंहा फैबाय थानाय 27 तारिख बिनि माखासे गोनां बाथ्रा सावरायगोन आरो बेयाव जोंहा सफैदों जा डिपुटि चिफ बिथाङाबो दंफैयो आङो नाथाय मिटिंनि सावरायनायनि आं भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनाय जानाय नङा आङो मात्र बे एरियायाव फैनाय हिसाबै बे एरियानि जि मावबाय थानाय खामानि आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै बाहागो लाफैदों बेयाव सावरायमेला नैबेयावनो जागोन नै मानसिफ्रा जनानै दङ आरो गोबां फैबावनो गोनां दंबावो जोंहा सावरायनाया जोब्बाय दायो मिटिङा बेनिफ्राय दायो जोङो डाइनिंआव थांगासिनो ओंखाम जानो आङो बिदिनो भिडिअ खालामबाय नै जोंहा डाइनिंआ बबेथिं आं बेखौ दिन्थिगोन नोंथांमोननो दा जोंनि सावरायनाया जोब्बाय आरो न जोंनि थाखाय जानायनि बेब'स्था खालामदों जों दा बेयावनो जानो थांगासिनो दा नै बिथांमोनाबो ओंखाम जानो थांगासिनो दायो मिटिङा जोब्बाय अलरेडि दायो जानायनि पिक्सार आङो दिन्थिगोन नोंथांमोननो लोगोफ्रा जानो थांगासिनो जानायाव थारमाने बिथांमोना बिराद गोसो होदों आरो माने नेथ'लायाखै थाबायनायाव थारमाने उखैबाय समबो जाबाय नालाय जोङो 10ता बाजियावनो बेयाव एटेन्ड जाफैदोंमोन खिन्थु सावरायमेला एसे लेट जाबाय दायो बेलासिनि 1ता जाबाय नै उखैबाय नालाय ओंखायनो एकदम उखैनायखाय गोसो होदों आरो मानसिफ्रा माब्ला मोनजागोन दा नै सिगाङाव जोंहा प्रहिन आदा ओमफ्राय आरो सानजौफु थाबायगासिनो उनथिंनिफ्रायसो लादों दे आं नै बिथांमोनखौ दा नै जानाय हला नैबेनो डाइनिंआ जोङो दा बेयावनो थांबाय थादों ओंखाम जानो दा गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा जानानै फैबाय बिथांमोना बिभाग डिपार्टमेन्टआव खामानि बिबान मोनदों आरो बिनिनो खामानि मावदोंमोन बिथांमोनानो दिन्थिलांदों नै फरायसुला फरायसुलिफोरखौ थारमाने बेयाव खामानि मावनो लाना फैदों आरो नै बिथांमोना जानानै ओंखारबाय आरो गथ'फ्रानो दा जोंनि फालासै जानाया जों जालायनोसै मा बेदर होदों जोङो बेखौ नायनोसै मा आइटेम बनायदों जोंहा नै बिदि कनफारेन्सनि जानायनि संनाय खावनाय डाइनिंआ नै बिदि बनायदों बिराद गिदिर बनायनाय जादों नै सोरबाफोर प्रग्रामाव फैयोब्ला जानायखौ गाव सुबिदा खालामनानै जानांगोन आरो गोबां मानसि जागोन नालाय बेयाव बेनिखायनो जानायाव गावनो सुबिदा खालामनानै जानांगोन आरो ना माने डाइनिं हलखौ दिन्थिलांनो दायो गुबुना नायलांबानो जाबाय
जाबाय थादों अ दे नै जोङो जानो जिरायबाय आरो दायो नैथिनैसै बाथा फंबाया आलासिफोरखौ जाहोग्रोनांगौ बिसोरो नोंसोर जाग्रोनोसै दे थियानो उखैबायना टाइमबो जाबायना 1टा जालायबाय न' न'आवबाथ' 11:30 12टायावनो मोनजायोना दे जानो होमबा जोङो दायो जानो थाखाय जिरायबाय मा बेदर होदोंलै बाबु मिरामिसआ बेदर गैया ने ओत्ते बेदर होनांगौमोन ना सानफ्रामबो बेदर माहाथो होनो हानो न' मिरामिसबो जाग्रोनांगौलै सानफ्रामबो बेदर जानाया हामाना बाबुआ लाजिदों नामा लाजिनो हालि जानायाव गोसो होना जादोंसै जोंथिंजा रहिन आदा सानजौफु बिथांमोनाबो जानो थाखाय जिरायबाय नै मिरामिसनो बेनिखायनो बाहाय गोनो गोथो जाबाय नामा मिरामिस होननाय खोनानायखाय नोंथांमोना जादो मिरामिसबाबो न' दिनैनि थाखाय जोङो मा होनना बुङो 26-27 तारिखआवसो जोङो बेदरखौ जानोसै आरो ने आसा खालामदों 26-27 तारिखआव बेदर मोनजागोन होननानै